खुलुमखा बेलाय खनो जों खबर गाहाम जों साल सानम सिगां जों कागज माखा जोंनि गोबां मानसिनि देब्रासाराव जोंनि स्टाइफेन मायं दंमोन अब पेंडिंग दंमोन आबाराव मानसिनाय जों साइमन जत्तनो जोंनि लकडाउन नि बगै गाव अफिशियली अब एसे दिलें दंखा आबागै प्राय 11,000 जोंनि स्टूडेंट दं जों देब्रासा स्टूडेंट दं बर'नि स्टाइफेन ब्लक नि दंखा मायं दंखा आबनो जों बार जों आं कक साहावै आंनि जे 2 बार कक साका जोंनि अनारेबल मिनिस्टार ट्राइबल अफेयर जोंनि अर्जुन मुंदाबाय कक साका आं कक सागै आमर रिक्वेस्ट लायखा आमर बागै ब 1-2 दिन बिसिङावनो जों सेंक्शन राय खायर हका जों कागज माखा आ कागज नुखा प्राय 26 करोड़ 26 कोटी टाका सेंक्शन नंखा आबरो दायतिन मोननाय आं खागाबो जों 1-2 मास बिसिङावनो अगस्त सेप्टेम्बर बिसिङावनो आबो जों हाब्रैनाय आवन बय चिनि सिक्लाराव चिनि देब्रासाराव स्टूडेंट दं जे बर' मायं दंमोन पेंडिंग दंमोन आवन मानसिनाय आवन आं जत्तनो पैसागो नरके दज्ज तंदि नरक माननाय जों तुरुक आंनि जे आवन बांगे चेष्टा खाय दंगो जे मानसाक आबो दायति देखले दाना बागै ते जत्त चिनि स्टाफ रगनो चिनि ट्राइबल अफेयर डिपार्टमेंट स्टाफ आं साखा दायति दाना बागै बर' काम खाय दंगो आवन बागै आं कयनाय जत्त चिनि स्टूडेंट दं जे माय पेंडिंग तंनाय रक नरक जजु खायदि नरक माननाय तैबो ककहे सानमुसुगो जे चिनि स्टूडेंट दं ताउ फानो चिनि मिस्टेक कामा तंगो जों खोनाबो नोंनि एकाउंट नंबर गथ गया IFC नंबर गथ गया तैबो मोर गथया माय किसा मिसमेच दं आब्रो किसी प्रॉब्लेम नाय आफनो जेबो ऑथेंटिक आब्रो माननाय आबनो तावानादि हानबगै निरक कामके तंदि कामके परदि ते जे रांमामनि बाय निरक ठीक जागायाव खरस रेडी अबनानि कयमो हामबाय।